खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन जे नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोननि जेनाखि गोनो गोथो कनफ्यूजन्स मानो भट होनो सोरनो भट होनो आं बिनि डिटेल बाथ्राखौ दिनै नोंथांमोनजों आं रायलायगोन नै बावहाय साथाम दैदेनगिरिफोरनि आं फट' होदों नङा होमबा बावहाय दङ प्रमोद बर' अनजालि दैमारि आरो हाग्रामा महिलारी प्रमोद बर' आरो अनजालि डक्टर अनजालि दैमारि आरो हाग्रामा महिलारी बिथांमोननि आं बाहाय फट' होदों दा बे फट'नि गेजेरावहाय दिनै फैबाय थानाय नैबे 2025 दा फैगासिनो दं दा बावहाय माने बीटीसी इलेक्शन जागोन सेप्टेम्बर मासाव दा गोबां रायजो राजाफोरनि रायलायनायखौ दिनै नोंथांमोना बयबो मिथिखाबाय गोबां मानसिफोरा दिनै कनफ्यूज गोनो गोथो जादों सोरनो भट होनो नङा होमबा इउपिपिएलनो भट होनो ना हाग्रामानो भट होनो ना अनजालि दैमारिनो भट होनो सोरनो भट होनो इउपिपिएलनो भट होनो ना बिपिएफनो भट होनो ना इपिबि अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनो भट होनो सोरनो भट होनो गोबां माखासे कनफ्यूजन गोनो गोथोखौ दिनै नोंथांमोननि गेजेराव स्रां खालामगोन मानोना आङो बिथांमोननि माखासे बाय'ग्राफिखौ नोंथांमोननि गेजेराव आं होनानै फैगोन दिनै प्रमोद बर' आरो अनजालि दैमारि आरो हाग्रामा महिलारी बे बिथां गेदेरमा साथामफोरा बिथां साथाम गेदेमाफ्रा दिनै हारियाव मा खामानि मावलांदों बेनि माखासे नोंथांमोननि गेजेराव आं बाय'ग्राफि होनो नागिरदों आरो बिनि गेजेरजों नोंथांमोना मिथिगोन बिनि गेजेरजों नोंथांमोना सायख'नो हागोनखि थारैनो जों सोरनो भट होनाया जों जुक्तिपुर्ण बेखौ नोंथांमोना रोखा मोनसिगोन आं दिनै ओंखायनो थन्न दिनै आङो नोंथांमोननि गेजेरावहाय बे नोंथांमोननि गोसोआव सोंलु गोनो गोथो नोंसोरनि जाबाय थानाय बेखौ आं गासैखौबो आङो दिनै नोंथांमोननो क्लियार खालामनो होननानै आं दिनै फैदों रायजो राजा नोंथांमोन स' फै अब्ला दिनै नोंथांमोननि गेजेराव आं बुंनो नागिरदों सिगाङावनो जोंहा दङ बाहाय नोङो एबसुनि आफादगिरि आगयनि जे मोनसे समनि एबसुनि आफादगिरि बिथां प्रमोद बर' बाव प्रमोद बर'नि फट'खौ नोंथांमोना नुखाबाय प्रमोद बर'आ मा मावदों नोंथांमोना निसय मिथिगौ नङा होमबा सिगां समाव बियो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथाङा मिरुनि आफादगिरि गोलाव सम मिरुनि आफादगिरि जानानै बिथाङा दिनै हारिनि थैनाय थांनाय हारिनि गांनाय उखैनाय हारिनि जौगानाय राव हारिमु बे गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै बिथां गेदेरमा दिनै बे प्रमोद बर'आ दिनैहाय जाथिनि थाखाय नांबोदों आरो नांबोयै बड'लेण्ड मुभमेन्टबो जाबोबाय बड'लेण्ड मुभमेन्टआवबो बिथाङा गोलाव सम बिथाङा बिहोमा लाबाय एबसुनि आफादगिरि जानानै गावनि माखासे न'खरनि दुखु जारलाफोरखौ ज्राब गारनानैब्लाबो बिथाङा हारिनि थाखाय खामानि मावबोबाय आरो बिनि उनावहाय बिथाङा 2 थारिखआवहाय 2020 मायथाइनि 23 जानुवारियाव जेब्लानाखि बिटिआरआ सुक्ति जाबाय बे बिटिआर सुक्तिनि उनावहाय बिथाङा फिनारि एबसुनिफ्राय बिबानखौ एंगारनानै बिथाङा दिनै मोनसे पार्टी इउनाइटेड पार्टी अफ इउपिपिएलआव थारमाने इउपिपिएलआवहाय बिथाङा दिनै आफादगिरि फार्स्टआव वार्किं प्रेसिडेन्ट हिसाबै बिथाङा मावदोंमोन बिनि उनावहाय बिथाङा वार्किं प्रेसिडेन्टनिफ्राय दा बिथाङा प्रेसिडेन्ट पर्टफलिय' लाबाय आरो बिनि उनाव दिनै जों मोनदों बिथाङानो दिनै दा बिटिआरनि एबा दा बिटिसि सरकारनि बिथाङा सासे चिफ बे चिफखौ बिबानखौ लाबाय थ' बिथाङा गावनि छात्र संगठनाव थाबोनाय समाव गावनि छात्र संगठनखौ थाबोनाय समाव बे प्रमोद बर'आ दिनै हारिनि गोबां माखासे खामानिफोरखौ मावबोदों जों बिथांमोननि बाय'ग्राफिखौ जों मिथिनांगोन अब्लासो जोङो बुंनो हागोन कि थारैनो जों सोरनो भट होमारनांगौ मारै खालामनांगोन हारिनि समाव मोनसे समाव गोबां बेले बेजे जाथाय फैदों आदिबासिफोरजों बर'फोरजों दावराव दावसि जादों बुलाय सोलाय जादों मोनसे समाव आरो लोगोसेनो मुस्लिमफोरजों माइन'रिटिफोरजों जों बर'फोरजों दाङाबाजि जाबोदों बे समावबो बिथाङानो एबसुनि आफादगिरि बिबानाव दंमोन दा बै समाव थासारिफोरखौ माबोरै सुग्लाय होनो थासारिखौ बोरै खालामनो बेनि थाखाय बिथाङा निश्चय खामानि मावबोदों एबसु आफादगिरि जानायनि दा रानिं जायफोरनाखि प्रमोद बर' बिथाङा दा बिटिसिनि बिथाङा दा चिफ जानानै खामानि मावबोगासिनो दङ दा फारसेथिं जोङो गेजेराव जोंहा दङ सासे डक्टर अनजालि दैमारि नङा होमबा डक्टर अनजालि दैमारि दा डक्टर अनजालि दैमारिखौबो जों बिथांनि जों बाय'ग्राफिखौ मिथिनांगोन जों बिनो मानो भट होनो आं मानो साथाम मानसिनि मुं लादों प्रमोद बर'आ जाहैबाय मा बे इउनाइटेड पिपल्स पार्टीनि बे लिबारेलनि बिथाङा जाहैबाय मा आफादगिरि सोर माबाया प्रमोद बर'आ आरो अनजालि दैमारिया जाहैबाय मा बिथाङा जाहैबाय मा अनजालि दैमारिया जाहैबाय मा एपिबि अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड बिनि बिथाङा सासे आफादगिरि आरो ओरै सासेजों जोंहा दङ हाग्रामा महिलारी सार बे हाग्रामा महिलारी साराबो जाहैबाय मा बिथाङाबो बिपिएफनि आफादगिरि सा बेनिखायनो जोंहा मिथिनांगौ दं बिथांमोननि जों बाय'ग्राफिखौ जों मिथिनांगोन अब्लासो जोङो नोंथांमोननि गेजेराव गोनो गोथो सोरनो भट होनो होननाया दिनै क्लियार जागोन रोखा जागोन दा गतिके आं प्रमोद बर'निखौ होबाय नोंसोरनो आरो गोबां माखासे बाथ्राफोर दंबावो जिखौ आं माने भिडिअआ गोलाव जागोनखाय आं होफुंनो हाला दा डक्टर अनजालि दैमारिया सोर
नोंथांमोना मिथिगौ बिथाङा जाहैबाय मा मोनसे समाव गुवाहाटी इउनिभारसिटिनि बिथाङा माने इंलिश आयदायावहाय बिथाङा माने लेक्सारारमोन नङा होमबा बिथाङा लेक्सारारमोन बिनिफ्राय बिथाङा जाहैबाय मा माखासे मा होननानै बुङो बै समावहाय वमेन जास्टिस फरामनि वमेन जास्टिस फरामनिबो बिथाङा आफादगिरिमोन डक्टर अनजालि दैमारिया बिनि उनावहाय बिथाङा गोबां माखासे ससियेलिस्ट समाजनि खामानिफोरखौ डक्टर अनजालि दैमारियाबो मावा नङा मावबोदों नोंथांमोना बयबो मिथिगौ बिथांखौ मिथिगौ इन्टारनेसनेलनि सासे बिथांखौ दैदेनगिरि होननानैबो डक्टर अनजालि दैमारिखौ मिथिगौ दा गतिके बिथांनावबो माखासे गियान दं नलेज दं समाजनि खामानि मावबोनायाव बिथाङाबो दङ आरो जाय जोंखौ माने सोबख'नाय गादबनिफ्राय उदां खालामनो नागारनानै माने उदां खालामनो नाजानाय सासे दैदेनगिरि एनडिबिनि फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि बे सारनि बिथाङा बिनानाव असे बिनानाव दा बे हिसाबै बिथाङा जातिनि हारिनि खामानियावबो बिथाङाबो गोबां बाहागो लाबोदों खामानि मावबोदों नाथाय सोरनिबा नोजोराव हयथ' डक्टर अनजालि दैमारिया गाज्रि जानो हागौ सोरनिबा नोजोराव प्रमद बर'आ गाज्रि जानो हागौ सोरनिबा नोजोराव हाग्रामा महिलारियाबो गाज्रि जानो हागौ दा जों मिथिनांगोन बिथांमोननि मावथायफ्रा मामोन बिथांमोना दिनै जातियाव हारियाव समाजाव माबायदि कन्ट्रिबिउसन होबोदों एस ए लिडार हिसाबै जों बेखौ मिथिनांगोन ओंखायनो बिथांखौ जेब्लानाखि जों बेफोरखौ मिथिगोन अब्लानो नोंथांमोना गोनो गोथोआ रोखा जागोन आरो बिनिफ्राय बुंनो हागोन कि येस जों बेनो भट होनांगोन जों बेनो भट होयोब्लासो बिथाङा मोजाङै दैदेनलांनो हागोन होननानै नङा होमबा गतिके दिनैनि थारिखआव बे साथामनि गेजेरावहाय कनफिउजन जाबाय थादों नङा होमबा साथामनि गेजेरावहाय जे प्रमद बर' हाग्रामा महिलारि आरो डक्टर अनजालि दैमारि होननानै नङा होमबा दा बे आरोना बिथाङाबो इन्टारनेसनेल सासे दैदेनगिरि मोनसे समाव बिथाङा लेक्सारार हिसाबै खामानि मावबाय गुवाहाटी इउनिभारसिटियावहाय बेनि उनाव समाजनि मावबोबाय जे बिथाङा जेरैखि वमेन जास्टिस फरामनि आफादगिरि थानाय समाव गोबां माखासे हारियाव गुलाय गुजाय दाङाबाजि जानाय गोबां माखासे बाथ्राफोरखौ बिथाङाबो मावा नङा मावबोदों इभेन दिनैसिमबो बिथाङा माने समाजनि खामानिखौ नांथाबनानै मावबोगासिनो दङ डक्टर अनजालि दैमारिया जाय दिनै अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड जेनेखि पलिटिकेल पार्टी गोदान दाजानाय जोंनि बिटिआर आवहाय माखासे एक्स एनडिबि बिथांमोनजों दाजानाय बे पार्टीनि बिथाङा आफादगिरि जानानै दा बिबान लानानै दं डक्टर अनजालि दैमारिया क्लियार नोंथांमोना क्लियार मोनथिखाबाय आरो बिनि उनाव जोंहा फैदो जोंहा सासे राफोद दैदेनगिरि बिथाङा जाहैबाय मा हाग्रामा महिलारि हाग्रामा महिलारिया सोर नोंथांमोना फ्राय एसे मिथिगौ बेखौ बांसिनै हयथ' डक्टर अनजालिखौ बारा मिथिया प्रमद बर'खौ नोंथांमोना मिथिगौ हाग्रामा महिलारिखौ नोंथांमोना मिथिगौ नङा होमबा रोखा रोखा मिथिखागौखा थेवब्लाबो आं नोंथांमोननि गेजेरावहाय बुंफ्रुनानै होगोन बिनि गेजेरजोंसो नोंथांमोना दिनै जेनोखि गोनो गोथो सोरनो भट होनो बेखौ रोखा जागोन जे हाग्रामा महिलारिया जाहैबाय मा बर'नि सासे दैदेनगिरि लिडार सासे हिर' जोहोलाव बेबो जाय समाव जोंनि हारिया बै समाव गुबुन हारिजों सोबख'जानाय गादबजानाय नाख्रेबजानाय आरो बेखौ उदां खालामनो थाखायनो जोंनो मोनसे आलादा रायजो नांगौ होननानै गावनि न' बांखौ सानाबालानो गावनि जाथि खुरमा बाय बाहागियाव सानाबालानो गावनि जिउखौ जेबो सानाबालानो दिनै गावनि जिउखौ दान होनानै आखायाव हाथियार लानानै बिथाङा हाग्रायाव थांदोंमोन आरो जाथिनि थाखाय नांनो थांदोंमोन बिथाङा बड' लिबारेशन टाइगारनि बिथाङा बेखौ लिड खालामदोंमोन दा नोंथांमोना अबा सिन्था खालामबानो जाबाय बिथाङा बेबायदिनो नाङै जेब्लानाखि 2003 मायथाइयाव बिथांमोननि आखाइजोंनो एबा हाग्रामा महिलारि सारनि आखाइजोंनो दिनै बिटिसिआ एग्रिमेन्ट जाबाय नङा होमबा 2003 मायथाइयावहाय बिटिसि एग्रिमेन्ट जानाय लोगो लोगो बेनिफ्राय 2 बोसोर इन्टारिम जाबाय ओमफ्राय बेनि उनावहाय इलेक्सन जाबाय बे इलेक्सननि उनावहाय बिथाङा आरो बिटिसिनि चिफ हिसाबैहाय गोलाव सम इन्टारिमखौ लाफानानै गासै 17 बोसोर बिथाङा चिफ जाबाय सासे मानसिसो आरो जाय समाव बिथाङा जेब्लानाखि बिटिसिनि चिफ जादोंमोन नङा होमबा एबा बिटिसि जायैनि सिगां नोंथांमोना नायबा नुगोन जोंनि हालामाव ओनसोलाव जेरावबो जोंनि ओनसोलाव जौगानाया गैयामोन लामा गैयामोन दालां गैयामोन माबा मोनसे अनुस्थानफ्रा माने जौगायाखैमोन माने खुनु मोनसे थांलाय फैलाय जेनेखि ट्रान्सपर्टेशननि सुबिदा जोंनाव गैयामोन जेब्लानाखि बिटिसि सक्ति जाबाय बिटिसि सक्तिनि उनावहाय जेब्लानाखि बिपिएफआ सरकाराव फैबाय बिनि उनावहाय नोंथांमोननि जों थांनाय लामाफ्रा फ्राय नोंगौ नो डाउट फ्राय माने अबेबा गामियाव दासिमबो जाजोबाखै बेथ' नों सम्भब नंखाया खेबसेनो मावजोबनो हागोन होननानै दा बिथांनि गेजेराव गोबां लामाफ्रा दिनै थांलाय फैलाय सुबिदा जाबाय थांलाय फैलायनि थाखाय सुबिदा खालामनानै होबाय बिटिसि जानाय लोगो लोगोनो दा गोलाव सम बिटिसिनि चिफ जाबोनानै बिथाङा बिभिन्न जाथि जनगोष्ठीफोरखौ लानानै खामानि मावबाय बिटिसिआवहाय बिथां हाग्रामा महिलारि साराबो दा बिनि उनावहाय
जों नुदों नंगौ नो डाउट बिथांनि माखासे खुंथायनि समाव हाग्रामा महिलारी सारनि खुंथायनि समाव बे सारनि खुंथायनि समाव नंगौ नो डाउट गोबां दाङाबाजि जादों गोबां माने बर'जों सावथालजों दाङाबाजि जादों बांगालजों बर'जों दाङाबाजि जादों न' सावलायनाय जादों होसोलायनाय जादों आरो बिनि गेजेराव बिदा फंबायनि गेजेरावबो गावनि बिदा फंबायनि गेजेरावबो इन्दिबिफोरखौ नागिरनाय इन्दिबिखौ पुलिस मेथाइजों थांफानानै गावनाय माने गोबां माखासे खाहानिफ्रा जाया नङा जादों दा बेफोरखौ जों बयबो मिथिगौ दा गतिके जों बेखौनो मिथिनांसिगोन दा बिथाङाबो जातिनि सासे राफोद दैदेनगिरि सोर हाग्रामा महिलारी साराबो आरो फारसेथिं नैबेजों जोङो नुयो प्रमद बर' साराबो जातिनि सासे दैदेनगिरि जातीय जेनेखि माहारि सिनस्रि एबसुनि बिथाङा गोलाव सम आफादगिरि बिबान लानानै मैखोमै बाहागो लानानै हारिनि खैदां खैफोद दाङाबाजिखौहाय माब्रैबा माने समाधान खालामनो हागोन बिनि राहा लामा नागिरनानै खामानि मावग्रा सासे राफोद दैदेनगिरि दा गतिके नोंथांमोना आं दिनै रोखा बुंनानै होबाय जे प्रमद बर'आ सोर प्रमद बर'आ मा खामानि मावबोदों जोंनि समाजाव नङा होमबा आरो ओरै हाग्रामा महिलारिया जोंनि समाजाव माबायदि खामानि मावबोदों आरो ओरै डक्टर अनजालि दैमारिया जोंनि हारियाव माबायदि समाजनि मावदों बिथांमोना समाजाव जोंनि जातियाव हारियाव माबायदि कन्ट्रिबिउसन दङ स' बेखौ नोंथांमोना गासैखौबो आङो दिनै बुंजोबनो हायाखैब्लाबो प्राय आङो नोंसिनो 67% नोंथांमोनो बुंनानै होबाय दा बेखौ नोंथांमोनानो जाना जास्ट खालामदो आरो जास्ट खालामनायनि गेजेरजोंहाय फैबाय थानाय 2000 दा जे 25 सोलिगासिनो दं 25नि गेजेराव बारा गैला सेप्तेम्बर मास जानाय लोगो लोगोनो बिटिसि इलेक्सन जागोन दा बेवहाय नोंथांमोननो भटआ सोरखौ होनो बेखौ नों डिसाइड खालामदो मानोना आङो नोंथांमोननि सिगाङाव बुंनानै होखाबाय जे ओरै प्रमद बर'आ सोर ओरै हाग्रामा महिलारिया सोर ओरै बिथाङा सोर आं जोंनिथिंनो रख' बुंनानै होखाबाय दा गतिके नोंथांमोना सिन्था खालामनानै सोरनो भटखौ होमारनो सोरनो होयोबा बिटिसिखौ सासनखौ मोजां खालामनो हागोन ओरै इपिबि एबा डक्टर अनजालि दैमारिनि दैदेननाय इपिबिनो होबा साबसिन जागोन नामा ना ओरैहाय इउपिपिएलखौ दैदेननाय प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएलनो होबा साबसिन जागोन नामा ना ओरै हाग्रामा महिलारी दैदेननाय बिपिएफनो होबा साबसिन जागोन नामा बेखौ नोंथांमोनासो डिसाइड खालामदो आं डिसाइड खालामनानै होनो हाया मानोना आङो गासैबो बाथ्राखौ नोंथांमोननो जा हायो बुंनानै होखाबाय हयथ' निश्चय नोंथांमोना माखासे मिथिबाय आरो जायफोर यां जेनेरेसनफोर एबा फार्स्ट टाइम भट होनो मोनगोन निश्चय बिथांमोना मिथिबाय मानोना माखासे सिनियरखौथ' मिथिखायो हिसाबै दा गतिके नोंथांमोनानो दाना जास्ट खालामनानै सोरनो भटखौ होनो एबा 2025आव बेखौ डिसाइड खालामनानै भटखौ होबानो जाबाय थेंक इउ